फैयै फैयै सासे नै सार सासे लोगो मोनबाय आङो बेजोंबो एसे रायलायनोसै जोंहा सारा जाहैबाय बर' बेखौ आं मिथियामोन जों बोरैबा थाखि थुखि जायगा सोंनायाव जाहाबो सारा माने मर्निं वाक खालामबाय थादोंमोन आरो बेखौ लोगो मोनबाय सारजों ओमफ्राय एसे रायलायबाय साराबो जोंखौ मिथियामोन आरो बर' होननानै उनावहाय माने जों सानैजों बर' रायलायबासो मिथिबाय साराबो सारा जाहैबाय जोनोम जायगायाव होनदोंमोन सारना धिं गाथाबारि अबेखैब्रा आं बारा बुजियासैलै बेखौनो गामिया आसल गामिया आरो औ धिं धिं बरद'वानि माइखि पार बरद'वा जे आदसा आदसा शंकरदेबनि जन्म आदसा आदसा ओरैजाय आरोना आदसा बांगालसो भरा आदसा दारि गोनां आरो दारि गोनां गोजा दारि गोनां गोजा आरोना दारि गोनां गोजा ओमफ्राय बेयावहाय थानाया खै बोसोर जाखो बेयाव थानाय एक बोसोरसो आरो एक बोसोरसो ओमफ्राय फार्स्ट जयनिं अबावमोन दा बेयाव आइटिआइआवनो आं बि साइड दंमोन आरो बि साइड किपार बे जेनेबा नगाव आइटिआइआवनो फार्स्ट जयनिंखा बेसे सनाव जयनिं जादोंमोन 84 ओमफ्राय दे रिटायार जानाया खै मास जागोन 6 मास 6 मास 31 डिसेम्बर 2023 औ ओमफ्राय दा सारना फिसालाफ्रा बर' रोंना रोङा रोङो सानैबो रोङो ना सानैबो रोंजोबो आदसा गोजोननाय थाबाय ओमफ्राय साराबो जाहैबाय माने रिटायार जाबाय आरो बे माने बे जायगायावनो थायो लोगो मोनबाय ओमफ्राय दा जोंना सारा बैयाव मोनसे मा होनदों शिव मन्दिर दंनो बेखौ माने जोंखौ नायनो लेंबोबाय ओमफ्राय जों जाय जायगायाव फैदोंमोन बे जायगाया अलरेडि माने जों जायगायाव मोनफैखाबाय बेनिफ्राय मा जाहैबाय माने टाइमबो जायाखै नालाय खुलियाखै ओमफ्राय माने जोंखौ हाबना थानो खोन्थादोंमोन सासे जाय मानसिया जेनेबा अफिसार बेजों जों फन कन्टेक्टआव दंबाय दं नालाय बिथाङा हाबनो खोन्थादों थेवबाबो जों माने हाबासै आरो सारखौबो लोगो मोनबाय साराबो होनना बुंबाय नालाय दसे बेरायनोसै होनबाय ओंखायनो जायगाखौबो एसे नायनानै लानोसै जुदि नेक्स्टआव जुदि फैबा अबावबा हारसिं ओरैजाय थांलाबायनो हानायनि एबार ओमफ्राय नैबे शिब मन्दिरखौबो खोन्थानोसै नोंथांमोननो माबायदि शिब मन्दिरा फैफेराखै बेसे गिदिर आरो मानसिफ्रा बेसेबां प्रे खालामो मिन्थिया दा जायखिया थांबासो मिथिगोन नङा होमबा बैयो बै न'आ बे न'आ ना आदसा भुपेन हाजरिकानि प्रजेक्ट आरो बेयाव आदसा ओमफ्राय दा नैबे दा जों थानायखौ मा जायगा होनदोंमोनलाय बेखौ माबा 6 माइल 6 गाव बे 6 माइल बे 6 माइल आदसा बेनिखायनो 6 माइल बेखौ जाबाय शिबनगर नैबे शिबनगर शिब मन्दिर दं जे बेखौ शिबनगर रास्ता नाम शिबनगर बेबायदि आरो खोथाया माने जेब्लाबो जेरावखि थाङा बे जाबाय अनारासम बेयो औ जियानो जाया माने बे बेलेगाव थांबा गावनि जाथिखौ एसे लोगो मोनबा गोसोफ्रा एसेबाबो दाद जायो आरो थिग बिदिनो माने जोंबोथ' गोदान नालाय दा फैबाय बे जा सारखौ लोगो मोनबाय गोसोखौ ओरैबायदि माने दाउट माने गोरा मोनबाय आरो दायो माने नङाबाथ' आरो जों माने एसे आंगा सांगा गल'थ' जाबाय थागौमोन नङा होमबा बिदि आरो थिग আছে थांफाबाय थादोलाय एसे खोन्थालांबाय थानोसै आङो दायो नै जोङो मोनफैबाय एसे गेटखौ मोजां खोन्थागोन र' आङो नै मेन गेटखौ आरो जोंना बाबायाबो प्रेक्टिस खालामबाय दं मालाय मेन गेटआ बेनो जाहैबाय शिब वाव थौदो सिङाव एसे हाबनाय नायनि सार हाबनो मोनगोनबा जेबो नङाथ' जायखिया जों खुलुमाबानो जाबाय बिराद दायो जोङो दायो सिङाव हाबबाय जामाय फैयामोन ना फिसाजो फैनायमोन बे गेटआव दिखांना लांदों आरो मन्दिरखौ माय थांबाय आरो जोङो फैबाय सारनि दैदेननायाव फुङावनो माने भगबानखौबो जोङो नायनो फैबाय आं माने गोजोननाय मोन्दों सारखौहायबो लोगो मोनबाय आरो लोगोसे भगबाननि थानसालियावबो जों फैनो मोनबाय आं सानदों माने फैबाय थानाय समफोरावहाय गासैबो मोजाङैनो थाबाय थाथों आङो जोंहा बाबा शिबनावबो एसे बोर बिबाय बेजों लोगोसे बिसोरनिफ्राय नै बेयाव मा दंमोन दै खासेव दंमोन खासेव दंना गैला ओरैजायनिफ्राय हांसोबो दंबावोसो माथो ओरैजाय ओरैजाय बिबार बागानबो दं ओरैजाय ओमफ्राय नै हांसोआ हांसो सेनासोबाव राजा बेयाव माने खासेव दंमोन जाहैबाय ना खासेव ना खर'आ नुजादोंमोन खर' नुजादोंमोन नै खर'फा नै
नागै खासेवा नुफेराखैमोन आं खर' माबायाव मोगथाङाव ओइ थल'बायलै ओइ नै दावदों बैयो अ हांसोखौनो नुखाबाय आं अ माने बिसोर दाउसो जायो बिसोरो नै दाउ होदों नामा बेसे गिदिर गिदिरब्रा खर'खौल' नुदों जे आं मासे हागोन आरो नै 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 नैबो नै खर'सो दा खर'सा अ बिदि आरो मन्दिरा हांसो बे राजा हांसो बुरजायानो हांसोआ खासेव आंथ' बेखौ मोगथाङाव नुफेराखैमोन ओरैजाय नै जायगाफ्रा मोजां फैबाय बेरेफुंजानि सारनि दैदेननायाव जोङो बेयावबो जे बिदि मन्दिर दङ ओमफ्राय आरो खासेवबो नुबाय खासेवखौथ' आं नुफेराखैमोन खिन्थु लाइभआव मोगथाङाव बिदि आरो खिन्थु दिनै लाइभआव फार्स्ट आं नुबाय माने खासेवखौहाय न'आव खर'खौल' खोन्थादोंलै खर'खौल' खोन्थादों माथो बोरैबा नामबालाय जिबौनि बायदि नुयोब्रा ना खर'खौ नै दंलै माथाम माब्रैसो दं दावदों फारौबो दं आदार होग्राखाय फैयो दाना फैबा आदारसो होनोसो फैदों सानदों खोमा बिसोरो खोन्थाबाय खासेवखौबो ओमफ्राय मन्दिरखौबो बेयाव मेला जायो बेफोराव आरो ना मा समाव मेला जायो जितिया माबा जायो शिवरात्रि जायो अ शिवरात्रि माबा जायो अ शिवरात्रियाव मन्दिरा बिराद गिदिर नै खाथियाव फैदों अ आदार होगोन सानदों रायो नै खासेवा खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना मोजां मोनाखै नै बेनो जोंना सारा जोंखौ लाबोबाय बेयावहाय मर्निं समाव सारा माने देहानि थाखाय प्रेक्टिस खालामदोंमोन एक्सारसाइस खालामदोंमोन थाबायदोंमोन आरो खिन्थु जोंनि गामि एरियानि मानसिफ्राथ' बेबायदि फुं समावहाय बिदि मर्निं वाक खालामा माने दायो सिखारनाय लोगो लोगो दुब्लियावसो थांसै जोंनि गामि एरियानि हालौनाय दा माइ गायनाय ओरैबायदि दुमदाम खिन्थु माने जायफ्रा टाउनाव थाग्रा बिसोरो माने देहानि थाखाय ओरैबायदि जोथोन लायो फुं समावहाय माने खारो सोरबाया थाबायो खारनो हायिफ्रा नङा होमबा ना सार खिन्थु गामि एरियानिफ्रा मा जायो माने सिखारबानो खामानियाव थाङो सोरबा हालौनो खिन्थु दा जोंनाहाय ओजों गामियावहाय माने अखा हाबाय दं जाहैदों माने दहाय फुङाव फन हरदोंमोन ओमफ्राय दासिमबो माने बिराद दुब्लियाव मुखुब माने गायनायफ्राव आरो गायनाय हालौनायफ्रावहाय जोङो दायो फैफिनबाय माबानिफ्राय मन्दिर नायखांनानै गेटनिफ्राय ओंखारबाय जायगाफोरखौ नायनानै नोंथांमोना माबायदि नांखो ना गाज्रि नांखो बेखौथ' मिथिला जायखिया आं खोन्थाबाय नै सोरबाफ्रा जुदि बे नगावआवबो फैयोब्ला माने बे जायगाखौ नायनो दाबाव आरो नुगोन ओमफ्राय आरो जुदि मा होनोमोनलाय बेखौहाय शिवरात्रियाव फैयोबा आरो बांसिन साबसिन मोजां आरो नङा होमबा ना ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय बे लामाखौनो आरोना जायखिया फैनाय जों नै साराबो एसे बेरायफानसै जाहैबाय सारा एसे खस्थ' मोनसै आं बेयाव माइ फुं मा खालामनानै थाङो आरो आदसा बिदि आरो ঠিক আছে लोगोफोर बेखौनो एसे खोन्थालायबाय आं नोंथांमोननो आरो दा जुदि अबेबा जुदि मोजां जुदि दंबायोब्ला बेखौ एसे खोन्थासै नङा होमबा लोगोफोर दायो माने मन्दिरनि नायनो फैनायखौ बेखिनियावनो आं एसे दोनथ'बाय ঠিক আছে लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे आं फैबाय थानाय समफोराव बिदिनो माने मोजां कन्टेन्ट लानानै फैबाय थानो हायो नोंथांमोननि सिगाङाव आं बिदिनो मोजां दिन्थिलांबाय थानो हायो अके बाय बाय